दासो गदाय नामा जोंना मागिनोनो बैसागु मागिग्राफोरा नै खै थाखासो मोनबोगोन बायदिबा अबोरै थांग्रोगोन ओमफ्राय इसानाव बिदि मेथाइ सल'आ रेडि खालामखादो बे हाय होनबा रावबो होनथारा जों जों दा मागिनो थांहांदों मागिनो थांहांदों दासो ओंखारदों गलाय आरो जोंहा जाखांब्रबनाय आंना एमबि गैया दे आं दा एमबि सोबाथाय बानायगोन र' आनै सुनानै मोसाग्राफोरा लामानिफ्रायनो मोसा बक्स लाग्राया मासे मोजां समायना दुलुर दालार खाथुमनाय मासे मोजां समायना आगै नोंनि खानाय सिथरा आगै खानाय सिथरा आगै मोसाबाय थादो र' थांनायनि जागोन दे मोसाग्रो दुलुर दालार खाथुमनाय मासे मोजां समायना दुलुर दालार खाथुमनाय मासे मोजां समायना आगै नोंनि खानाय सिथरा आगै खानाय सिथरा आगै खानाय सिथरा सैमाया जालांबाय Setting kalanya sih ada sini apa ya? जों गोजानाव थांगोन नालाय भारा बिनो सोबालाय मानो गोजान जानो नङा भारा बिनो बे खनसे लागायजोबबाय फैदो आबौआबो गाहाया Itu dah boy. Laji lai lai. Lu kira malai mantap kemana? De. Musa apa ya belakangnya? De. Musa doh. Oh, dasar dah, kama. Solo kawan solo.
फैसा लाग्राय nih जोंना खै हाजार मोनखोथाय फैसाया जोंना जायोहाय जोंना गाबोन खाना मोनजाबानो जागोन मेरला बेनिबा गथ' गथाय मेरला मोनजागोन दरनै दरनै मोनजाबा बेसे गोजोननाय ना मेकआप गानायनिया जाखाङाखै होनबा मेकआप गानायनिया बेलाय आदरि मोनावबो मोनबावनो दंना बिसिनाव मोनबाथाय जागोन फैसा खोन्दो ओंखायनोथ' मैयानिया बेसे जाखो गासैजों नायनाय साननाय सातस' सातस' साथि दाखालिनि 1500 ओमफ्राय दिनैनि 1550 होनबा सातस' इजों साथि खोमा ना 1500 बा इथिं 700 बा 2200 2300 10 थाखा आंनि नोंनिजों होनबा आरो